তারিখও ঘণ্টা ছড়া 24 তারিখ মানে 24 সেপ্টেম্বর 2023 ঘণ্টা ছড়াও কাইসা আর প্রথম মুঙ্গা প্রথম মুঙ্গ রামচন্দ্র ঘাটনি গরম গুনাং এমএলএ मोसां रन्जित बर्मा दङ उलो साइमान खान त्रिपुरा मथा पार्टीनि प्रेसिडेन्ट बरम गोनां मोजां बिके रांखलबो दङ आरो इउटिउबनि बिसिंथि साइमान खान जे आनो आनि बुमुंखुयै प्रेमलाल मलसम जेडीसी चेयरमैन धलाई जुन जे त्रिपुरा मथा सुबायु त्रिपुरा मथा सकागो नै जे बजे अ सालनि गथुमुंग साखा आनि सुमुं बिनि थानि त्रिपुरा मथा सुबायु त्रिपुरा मथा सकागो नै जे ब अ सालो सामानि आं त्रिपुरा मथा पार्टीनि एमएलए ओंगै ताबुक जराफानो त्रिपुरा मथा पार्टीनि एगेंस्ट माइको बसाबु कक सायाको मुंसा इउटिउबो ताबुक जराथै आनि सामुं बा सानानि नांगौ होननाय आं मानसुयाखौ तामफ्रायबा आं ताबुकबो त्रिपुरा मथा पार्टीनि एमएलए खौ अरनै आनो अकग्न जदि बजे सामानि अधीनो आनो जे चार्ज खायै बेलाय उस्लगै जे सामानि आरो जतन थे वाना वासिंचे कक्के हाइसे त्रिपुरा मथा पार्टीनि ब खरकसा आदं मैमानो पार्टीनि आदं किन्तु सेंट्रल कमिटिनि ब आदं या मोसां प्रेमलाल मलसम सेंट्रल कमिटिनि ब आदं या ब ब्लक कमिटिनि ब आदं या हंगा हंगाखाय बाहाय खलायै त्रिपुरा मथा बनो मुंथासुक हानदे रेखा पावर दे रेखा अथराइजेशन देखलायगा जे एमएलए चित्तरंजन देबबर्मानि बिरुद्धे कक सानानि चें दिनय ताम हनैबा आं कक थाइसेबो ताबो सायाखौ त्रिपुरा मथानि बिरुद्धे ओंखाय बाहाय खलाय ब आरो एमएलए बो दङ अ गथुमानि जागावो आरो प्रेसिडेन्ट त्रिपुरा मथा पार्टीनि बो दङ बरक जतन सिरिं ओंखाय तामुंगै ब कक साका आबो पार्टी से साइमाननाय पार्टी बनो अथराइज देखलायगा खलाया आबो पार्टी साथं अकक जेहेतु कायसा कुथुमुंग साजाखा आबोनि बागैनो आं बताबो अर नरनि आवाय मुंग फायै अकक नारंना नांखा हाया हंगाय आनि मुंसा माजरा तंखा हंगाय पयला हंगाय पार्टीनि जे प्रेसिडेन्ट जनरल सेक्रेटारि वाइस प्रेसिडेन्ट फानंखा बा अथराइज्ड स्पोक्सपार्सन बुंखा अकॉर्डिंग टू द कन्स्टिट्यूशन ऑफ द पार्टी जे बरक आनि चाया तंखा हंखाय आंखौ ताव आनि चाया नुगियाखौ ब चाया नुगै आनि आनो बरक माजरा बेर आं तिनिबो सावै मानिया अबसे आं तिनि सारान मुसुंगो पार्टीनि जे कतर कतर दंनेर आं पार्टीनि कतर बुया ता हुनबे आं एमएलए सिमिसे आनि थानि पार्टीनि आसुकथाय गरि पार्टीनि आं जनरल सेक्रेटारि बुया आं प्रेसिडेन्ट बुया आं मुंसा बुया एमएलए ठीक नो पार्टीनि खरकसा आदं सिबिसे अबनो आं लुकरनो सारानान मुसुंगो अमाहाय खलायै जे चाया चुगिया खलायै आनि बुमुं नसिल साबै त्रिपुरा मथानि बिरुद्धे हिसामानि आबो हंखाय बेलाय यासाक माननानि कगया काहाम क्रुम वानसुक तंनाय काहाम वानसुकनाय लजिकेलि जुदि आपनारा वानसुका हंखाय अक वानसुक जाबनानि कगया ताबुक फायदि
जों पत्र पत्रिका नुगौ सालायलेमोन नुगौ जे जोंनि बुवाग्रा प्रद्युत किशोर विक्रम माणिक्य देबबर्मन बाहादुर दिल्ली बाई मानजुलायै कक चाब्लायो ब साइसिम कक चाब्लाय दङ बेलाय गाहामखौ अबनि बिसिंतै टिप्रालेण्ड या ग्रेटर टिप्रालेण्ड माननानि ताई जरा दुगलिया हिसामानि बेलाय टिप्रा सारंनि बागै तंथकमानि क तां होनैबा ग्रेटर टिप्रालेण्ड मानसिनाय आबनि बागै आंबो नायसिङै दङ ग्रेटर टिप्रालेण्ड मानसि थं ब साबो ताइमनो ओ तालनुई आगस्ट ताल काइसा तिनी सेप्टेम्बर ताल काइसा ओ तालनुई बिसिं ताइमनो ओ जे सानमानि ग्रेटर टिप्रालेण्ड मानसिनाय हिसामानिबा गाहाम कबले तामुखाबा आबनि बागै तो आंबो ताइमनो त्रिपुरा मथा पार्टी याकारिया वइनो नायसिङै दङ अबसे आनि कक नाय बुइतामसा आनि बिरुद्धे आनि एगेन्स्ट तामसा आबना आनि बिसामो मुंसामो आं मानसुगिया